जाबायना अब्ला आं बिथांनो मोनसे चेलेन्ज होदों आंनि नामखौ होननो हागोन हाया आं बेनाव सोंनि अब्ला नों ओरै होननांसिगोन osas बेबायदि होननांसिगोन नों दानो मालाथो होननो जारलालै मुर्गे osas खनसे होनबावलाय मारैमोनथाय आं बेनिफ्राय रोङालै एक्सन आच्छा फंबाय नों बे केमेरायाव नायनानै आंनि नामखौ मोजां बुं आंनि नामा munge osas बेबायदि होननांगोन नों हानाय नङालै आङो जेबो नङा फंबाय दै लोंनाय बायदिसो दे बिदिब्लालाय आं बे खनसेखौ नाजानायनोसै नामाबो बिराद गोलावथारलै फै जिरि रजेस oh my god खनसे होनफिनबावलाय खनसे फै जिरि जारौ फै रिजि जारौ आदाया दासो बाजै हटेलाव अमा बेदरजों खाबजानानै फैदोंनो आच्छा आदा नैबे आंनि नामखौ होनलाय munge osas आया लाजिनो नाङाब्रा ओरै केमेरायाव नायनानै होनदो होद आं हालालै आं लाजिबाय थेंक इउ केमेरा रलिं एन्ड एक्सन खुलुमबाय आंनि नामा munge osas जुदि बे पार्टनारा आंनि नामखौ मोजां बुंनो हायोबा गावनि गोसोनि साननाया जागोन दे होनदो आंनि साननायफोरा जाफुंगोन आरो जानाया जाफुंगोन खिन्थु सेम बुंनो रोंथारनांगोन नों आंनो हिनजाव नांसिगौमोनलै मोनगोन खिन्थु नों मोजाङै बुंग्रोनांगोन ना आंनि नामखौ आं नोंनि खोथाखौ बिसास मोनासै माखौ मिनिखो नोंलाय नों होनग्रोल' दे बिदिब्लालाय आं होनो सेस्था खालामनायनोसै बिसोर मारै मोनलाय बिदि नङालै पार्टनार नै ओरैसो munge osas आयु नांला बंसाथार आं हानाय नंला आरो हिनजावखौबो नांला आंनो what is your name आच्छा आसोल आं नोंखौ वेलकाम खालामबाय बे आसोलखौ आंनि इउटुब चेनेलाव स' बेनाव आंनि नामखौ सोंगोन बुंनो रोङाबाथाय बियो आंजों मानसि जागोन स' बुंनो हाब्लाथाय गावनि थाखायनो मोजां आंजों बुजानो गगोन ओमफ्राय नों केमेरामेन मानो फावसो लांखो ओरै फै खाथियाव फै ना नोंसोर बुजानो गिबाय फै खाथियाव स' आंनि नामा munge osas बुंनो हाब्ला बे केमेरामेनखौ बुंसो थाव सोबा आंनि अर्डार बियो सोबानो माने आं जायगायावनो बुथारलांखागोनसोलै मानसिफोर नाम जाखो बेलाय नों जास्ट नामखौल' बुंदो आसोल बुथारलांनो होननायखायसो आंखौ गिबाय नामा मा होनखोलै बे नों जास्ट होनदोल' नोंनि नामा असाइसबो नुखायो नोंखौ जावबायलै आंखौ ओइ रेक्सा जुदि बियो आंनि नामखौ होननो हायो गाव मा लुगैदों गाव मा बिगोन आं बेखौ दानो लाबोनानै होफैगोन munge osas दे बुंदो I want a lotus. What do you want? Say again. I want a lotus. Okay, bro.